आरोना लोगोफोर आङो गुवाहाटि थांगोन गवालपारायाव थांगोन आरोना ओमफ्राय दिनै आगैखौ माने आगैमोना गाबोनसो थांगोन आंहा दिनै थांगोन आरोना लोगोफोर बेखौनो आगैखौ दिनै बे सानावनो बिसोरबो लोगो हमनो होनबाय थानायखाय आंथ' लोगो हमबाय थाबाय जेनेबा नोंथांमोनाबो नुखादों ओमफ्राय बिसोरखौ लोगो हमोनोसै होननानै फैबाय आरोना आंबो इसानाव मोनजालिना लोगोफोर आगै दिना दा फैगासिनो दं आं फन खालामदोंमोन साफुरियावनो दं आरोना बेबो आंबो साफुरियावनो दंफैयो बिसानावनो नोंथांमोना माबायदि जायो भिडिअखौ नायलांबाय थादो होमबा अनजालिनि न'आ नै लोगोफोर नै लोगोफोर साहा फुदुंबाय आगैमोननो साहा फुदुंगासिनो नै आमोखिया मा बिलाइ नै आरो बिथिं सासेया हाजिर बोरैबा नुदोंहाय ना अखा दोमैनायजों नोंखौ गावदांगां नुदों दे जाराव मोजां नुदों बा बिउटिफुल फुरा रेडि जाजोब्बाय साया हैनोसै जों दा आगैमोनखौ नायदो नोंथांमोना नै लोगोफोरा आगैखौ गाबोन थांसैना आगैयाबो आंबो गाबोन थांसै जेबो नायफोर माने बरायलायना मोनदों जेबो ना दा मा बुंनो आरो माने ओरैनोथ' असे बिब'फोर गैया बिबाजैफोर गैया असे खिन्थु ओरैनो बेकग्राउन्डआव दङ आयंमोननि जेथामोननि दा इथिबो फैनानै माने मोनसे फेमिलिया बारायलांबाय थादों आंनिया जोबोर मोजां नांदो बिदिनो माने जाहाथे उनफोराव माबा मोनसे जाबा मोनसे थायोना मोनसे हेल्प खालामलायनो हायो जाहाथे आं माने इखौ दा जोबोर मोजां नांदों आरो दा माने आङो दा न'आव हारसिंबाबो हारसिं बुंना लानो हाया आंहा दा गोबां फेमिलि दङ दा आब'मोन दङ बाजैमोन दङ एमानावनो आंखौ सासे बिबाजैयाबो माने सासे बिदिनो मा होनो बिमा बिफाजों समान जायो आरो ना अननाया दा मा बुंनो आरो दा आं बेखिनिखौनो बुंबाय